खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ। बावैसो सान सिगां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि, बारग' एमएलए हितेश बसुमतारी आरो अल बिटिआर कन्ट्रेक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिखौ न'निफ्राय क'क्राझार पुलिसा हमना लाबोदोंमोन। बिथांमोन साथामखौबो हमनायनि उनाव क'क्राझाराव आसामनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिंआ खौरां लाफैनानै हितेश बसुमतारी आरो बिक्रम दैमारिखौ सोंनाय फिननाय खालामफैयो। दिनै खौरांगिरिनि सिगाङाव जिपि सिं बिथाङा फोरमायो दि थामथि गोरोबथा बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो माखासे दैदेनगिरिफोरा हाथियार हमग्रा आफाद दानो नाजादोंमोन। बिटिआरआव दान मोनसेनि सिगाङावनो बर'नि गेजेराव गोदानै मोनसे हाथियार दैग्रा हान्जा दानायनि खौरांखौ पुलिसनि सुलुङाव मिथिनो मोननाय जादोंमोन। 26 जानुवारि खालारनि सिगां गोदानै हाथियार लाग्रा आफाद दाफुंनो थि खालामदोंमोन। बे खौरांखौ सुलुंनि गेजेरजों पुलिस बिफाना मोननानै दावराव देख्रेब नार्जारि, बिक्रम दैमारि, हितेश बसुमतारीखौ थांनाय 7 जानुवारि सोरांसि समाव क'क्राझार पुलिसा हमनानै लांदोंमोन। आसामनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिंआ फोरमायनाय बादिब्ला माखासे सोद्रोमाफोरा एबा लाइमोनफोरा हाथियार लानानै बायजोआव ओंखारलांना दं। जायफोर बिथांमोना हाथियार लानानै बायजोआव थांदों बिसोरखौ ओंखारबोनो खावलायदों जिपि सिंआ। लोगोसे पुलिसनि आखायाव माखासे सुबुंफोरनि मुङाबो फैदों आरो बिथांमोननि सायावबो थाबैनो गोख्रों एक्सन लानाय जागोन होनना जिपि सिं बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। दखरा एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि चन्दन बर'नि गोथै देहा बोखांदों। कार्बि आंलं जिल्लानि हावराखात पुलिस थानानि सिङाव थानाय कुसुपुखुरि गामिनि राम बर' आरो पार्बती बर'नि फिसाज्ला हावराखात तिनालि दखरा एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि 28 बोसोर बैसोनि चन्दन बर'नि गोथै देहाखौ सारियालि खाथिनि हिन्दी रायज्लायग्रा सुबुंफोरनि गंसे न'खरनि लामा सेराव थानाय फख्रिनिफ्राय बोखांनो हायो। गिबियाव गोथै देहाखौ सिनायथिनो हायाखैमोन। उनाव दखरा एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि चन्दन बर' होनना सिनायथिनाय जादों। जायगानि सुबुंफोरा गोथै देहाखौ नुसननानै पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैनानै गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टामनि थाखाय लानानै थाङो। बे जाथायनि सायाव हावराखात तिनालि दखरा एबसुआ गोथौ दुखु मोननाय फोरमायो। सोनाब बेंगलाव फरायसालियाव होनाय सानजौफुनि जाग्रा आदारखौ जानायनि उनाव 30 फरायसाफोरा लोमजायो। बे जाथाया सोनाब बेंगलनि बिरभुम जिल्लायाव सोमजिदों। सानजौफुनि आदारखौ जाखांनायनि उनाव फरायसाफोरा गोबानाय जानायाव देहा फाहामसालियाव थिसनो। मिथिनो मोननाय बादिब्ला फरायसाफोरनो होनाय सानजौफुनि आदाराव जिबौ मोनो। मायुरेश्वर ब्लकनि सिङाव थानाय गंसे गुदि फरायसालिनि फरायसाफोरनो सानजौफुनि आदारखौ होनायनि उनाव फरायसाफोरा जाखांनायनि उनावनो गोबानो हमो। गोबानो हमनायाव रामपुरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव 30 फरायसाफोरखौ थिसननाय जायो। बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बारग' एनडिपिआरडि हान्जानि गोहोखौ दिन्थिनानै सासे बर' लाइमोन सिख्लाखौ लानानै खारदों सासे सुबुङा। मिथिनो मोननाय बादिब्ला तामुलपुर थानानि बेन्दोंआव थानाय गसाइगाव गामिनि भबेन सरगियारिनि फिसाज्ला दैमु सरगियारि मुंनि सासे हौवाया बिसि आरो गथ' थाखानानैबो सासे लाइमोन सिख्लाखौ एक्स एनडिपिआरडि हान्जानि गोहोखौ दिन्थिनानै लानानै खारदों। फोरमायनाय बादिब्ला थांनाय शुक्रबार एबा 6 जानुवारि खालारखालि मोनाबिलि समाव एक्स एनडिपि हान्जानि गोहोखौ दिन्थिनानै दैमु सरगियारिया सासे सिख्लाखौ लानानै खारदों। दायो हिन्जावसानि न'खरा गान्धीबारि आउटपस्टआव दैमु सरगियारिनि हेंथायै एफआइआर होनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। बेफोरबायदि एक्स एनडिपि मावथिनि सायाव एक्स एनडिपि दैदेनगिरिफ्रा मा राहा लागोन बेखौ समाजो फोरमायगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।